맹기나이 그스니 디타기리는 바이글리나이 지우니 지라이 살리는. Hi, good morning everyone. बे समाव बयनिसिमबो सिगाङावनो बिफासि गाहाम माइन्दों नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो फोरबोनि मुङाव गोजोननाय अननायखौ जासिबाय। दिनैनि बे मर्निं डिभ'सननि गेजेरजों जों बेखौनो जों दिनैहाय सोलोंगोन। जोंनि जिउआव दिनैहाय गोबांथार संसारनि खामानिफोराव जों मेङो, जोंनि जिउफोरावबो जों साननानै जों मेङो, नाथाय बे मेंनायखौ मेंगा होनायनि राहाया बबेयाव दं, बबेयाव मोनगोन जों बेखौ जों सावरायगोन ना। बेनिखायनो थोंजोङै जों मोनसे बाइबेल सिरि नायग्रोनि दा। गितफोरनि 91 आश्रय होनो नागिरदों, आश्रय होनो नागिरदों। बे आश्रयाव जों थानो नांगोन। जों संसाराव गोबांथार मावनायजों मेंनांब्लाबो, गोबांथार जिउनि सैनांनायाव जों भुगिनानै दंब्लाबो इसोरा जोंखौ निराशा जानो थिनाखै। इसोरा जोंखौहाय मा दुखुआव थानायखौ दिनै लुबैयाखै, नोंखौ अननाय होनायजों दिनै जोंखौ लिंहरदों। बेनिखायनो बाइबेल सिरियाव माथाइनि 22:22 नै 30 सिरियाव जों नायब्ला नुयोना, बेयाव मा लिरदों? अ बिबानगिरि बाननानै मेंनायफोर, नोंसोर आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिराय होगोन। बेबायदि लिंग्रा संसाराव जों बहा मोनगोन? नोंथांखौ आश्रय होग्रा जों संसाराव बहा मोनगोन? दान्दिसेनि थाखाय नोंथांनो आश्रय होनो हागौ, नाथाय अराय समनि थाखाय नोंखौ आश्रय होग्रा संसाराव दिनै नों रावखौबो मोननाय नङा। फोरबोनि अनगा, इसोरनि अनगा, जिसुनि अनगा। बेनिखायनो मा बुंबावदों? आंनि जुंगालखौ बान, आंनि जुंगाला गोरलै आरो बाननो रेजें बुंदों। इसोरनि होनाय जुंगाला बाननो रेजें आरो गोरलैथार। हायो जोङो, हायो। बेनिखायनो जों अनलायग्राफोर, जों फैदो फोरबोआव जों थांनि, फोरबोनि रेजें जुंगालखौ बाननानै जों जिउनि आश्रयखौ जों बिनियाव नागिरनि, आश्रयखौ बिनियाव नागिरनि। दिनै बे फुंनि समाव जों बेखौनो सोलोंनि ना। इसोरा दिनै गावनि अननायजों, गावनि गांखं सिङाव दिनै जोंखौ खावलायदों, जोंखौ लिंहरदों। जों थांनि, जोंनि सोरनियाव नम्र आखुजों इसोरजों अनजाग्रा जानि, जों बिनियाव जों आश्रय लानि। जों संसाराव गोबांथार दुखु खैफोद बिपद आफदाव जों दंब्लाबो इसोरनियाव थानायजों जों दिनैहाय बारग'नायखौ जों मोननो हागोन, जोंनि जिउनि गोजोननायखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो जों बे गुसुं रावनि गेजेरजों बेखौनो सोलोंगोन ना, इसोरनि अननाया नोंजों आंजों साफ्रोमजों लोगोसे थादों। जों गुसुं आरो खालामो। जोंनि गोजौसिन थाबथानाय सोलोंगिरि थांनाय बिथांखौ बिफायसो नों बेफोरखौ दोनबा समाव हामबायनो नोंनि गेदेरथार अननायनि गेजेरजों बे मोजांथार समखौ जों मोननो हाबाय। फोरबोफा जायफोर बिथांमोना नायबाय,
बिथांमोननि लोगोसे थानानै नोंनि जोबनायनि आशीर्बादखौ होदो प्रभु दान बिसौ हामबाय होनदों जों संसाराव जों गोबांखिनि जिउनि सैनांनायफोराव जों भुगियो अब्लाबो फोरबाबा नोङो जोंखौ गारा नोंनि गांखंनि सिङाव जोंखौ बोजबनानै लायो देखा हामबाय होनदों फोरबाबा संसाराव जों जेसेबां समसिम जों थांनानै थागोन नोंनि अननायनि गांखं सिङाव जों थानो हायो नोंनि जे रेजें जुंगालखौ बारनानै जों जिउआव देरखालांनो हायो दावगालांनो हायो बेखौनो आसा आरो भरसा नोंबानियाव खालामदों फोरबाबा जायफोर बिथांमोना दिनै जिबननि सैनांनायाव संसारनि सैनांनायाव दं बिथांमोननि जिबनखौबो नोंखौनो गथायनो बिसोरखौ अनखांनो नोंनि अननायनि गांखंनि सिङाव बिसोरखौ लाबोदो बोजबदो जायफोरानोखि दिनै नायगासिनो दं बिथांमोननि जिबनाव दिनै गोजोननाय गैयैखौ बे मिथिगौ बिथांमोननि संसारनि नांगौफोरखौ नों बे मिथिगौ बिथांमोननि जिबनाव दुखु आरो खैफोदखौ नों मिथिगौ बेनिखायनो गासै बेखौ नोंखौनो गथायदों बिसोरखौ गोजान खालामदों गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदों नोंनि गोथार अननायखौ बिसोरनि सायाव थानो होगोन बेबायदि आसा आरो भरसाफोर बाबा नों बिहानियाव खालामदों दान बिसोर हामबाय होनदों जोंजों लोगोसे थानायनि थाखाय बाखि समानिफोरखौ नोंखौनाव गथायनानै गुसुं आरो सासे बोसोरा खृष्टफोर जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय साफ्रोमनिसिमबो आंजों बाहागो लानायनि थाखाय इयुनाव आरो बेबायदिनो इसोरनि गाहाम रावजों जों आरोबाव लोगो मोनलायबावगोन बेबायदि मिजिंथिबाय लोगोसे आं आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलखौहाय मोजां मोनदोंब्ला अननानै नोंथांमोननि लोगोफोरनो नोंथांमोननि न'खरनि मानसिफोरनो शेयार खालामदो जाहाथे बेबायदि इसोरनि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा बुहुमनि साफ्रोमबो जों मोननो हायो गोजोननाय आरो सान्थि इसोरनि आशीर्बादा बयजोंबो लोगोसे थायो बेखौनो मिजिंथिबाय गोजोनथोंसै